मानि मोनबाय जायगा मोनसेयाव नै हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौ बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों बयनिसिम खुलुमनाय थाबाय दायो एसे बिगुमैजों खुसिया जावनो थांनो नागिरदों आरोना खुसिया जावनो थांनो नागिरदों थ' दायो बालाबारि थ' दायो एकदमबारे बांगालपाराखौ बारबोबाय आरोना जों ओमफ्राय ओरै दंबावो गुमै सासे गुमैखौनो होननांसिगोन बेखौबो थाबायगासिनो बालाबारि दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबोद नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय बेक खालामफिनगोन आरो आं थाबायगासिनो बे दैया गिदिर देरथारोनो बे फुरा बालाजोब ओरै सिगाङाव बांगाल सिख्ला दं थाबायगासिनो बियो प्रमस ना बैथिंजाय ना औ itu termus खेती ना termus गायनाया बैयाव जास्ट बालाबारियाव termus गायजोबो आरो ना बिसोर बांगालफ्रा बालाजोब रबार लादों आं रबार लानानै डिस्टार्ब जादों थाबायख'नो हाया बालाबारियाव फुरा बालाजोब एरा खारनो बिराद मोजां जागोन फुरा मोजां खारनो प्रेक्टिस होनो हाथाय मानजिमना फैगासिनो ब्रास लाबोनो बावदों न'सा दंजोबो आरो नै बे माबानि थाखाय ना नेनो थाखाय देखायनि आं नोंसिनो तरमुसखौ वाटारमेलन फिथाइ बिफांखौ माबायदि गायदों बालाबारियावहाय बिबार लाबाय आरो ना बिसोर नै हाबनो मोनबा हाबथ'लां बेवहाय थाबायग्रोसै बे गासिबो वाटारमेलनजों आरोना वाटारमेलन दासो बिबार लागासिनो दं फिथाइ गैथ'वा थ' जों थांगोरनि गाइसमोन दा मोनहैबा दिन्थिनोसै माबानो हायो शेयार खालामनो हायो नोंसोरजों लोगोसे दिनै भिडिअखौहाय इन्टारेस्टिं मोनोबा आंजों जोबजासे नायलांदो आरोना ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होलांदो आखायाव रबार लादों आं बे दैनि नामा मा नाम गुमै औ आइ दै आरोना बे बैनि खर'आ औ आइ दै बियो आइ गिदिरथार माथो आइयाबो बायदिखौ बारलांनांगोन ना जों नाव दंखायो आरोना नै दालां गैया नावजोंसो नाव बारना नाव गाखोबाय दे नादग्राफोरनि उन्दैफ्रा
जायगा मोनसेयाव नै मेंबायलै गैला ना माने मोनबाय माने मोनबाय गासिबो दा मोनबा देखायबावनोसै र' नाङाखै नांबायब्रा खारलांबाय ओंखारहोगोन बिदि ओंखारहोगोन मासे बेनो हरबाय जायोनो बिसोरो মিডিলে বিয়া পাবো না এইটো না দাই এটা বিক্রি করো নাই আমি একটু কোকরাজার উপরে আইছে একটু খাবার জানি আছে খাবার তো নাই তুমি লাগে তার মনত কিমান বিয়া পাই যাব না না ঠিক আছে না সুদা নিবে না বেঙ্গল সুদা একটা কোথায় গেল সুদা বিয়া করে আইছে হ্যাঁ जायोनो बिस्रा না না নিয়ে যা बै मेन लामा ओरै गुवाहाटि ओरै राइटजों बङाइ ओमफ्राय नैबाव दाना नै फैफिनबाय आरो नै जों गासै माबासो जाबाय खोमा 15थासो जाबाय खोमा गासै फिसा गिदिर लगायनानै गासिमोन मबाइलाव गोलोमदै हाबलांबाय जानजियाव लायै लायै एथेबनानै खामानि मावनाया दा बेयाव नायनानै थांसिगोन जों न' फारसे नायनोसै मोनगोन ना मोना जखांबाय गासिबो थांसिगोन जों न' फारसे ओमफ्राय दा न'आवहाय देखायनोसै आङो मास बुरजा मोनदों उनाव मान मासजों जागोन बुंबाय बेयाव सेरथामसो बायदि जागोन आरो ना होमबा न'आव थांगोननि न' फारसे नैबे मेन रडनो बेजों गुवाहाटि थांगोन ओमफ्राय ओरैथिंजाय बङाइ थांगोन माजों थांग्रोबाय थानि दा न'आवहाय देखायफिनसै आङो माबायदि मोनदों बुस्थुफोरखौ ओंखाम बागान ओंखाम बागान खाजोब्बाय सुलिखौ दा लागासिनो दिनै सानसे ओंखाम गैया टेस्ट लागायलायदों माहाजोन बेखौ मा नाम गैया बङाइ बबाखुरि लामा गाज्रिथारलै दहायनियाथ' बिखौ आद्रि जाबोदोंमोन दहायना गस्लायाव बिखौ आद्रि जाबोजोबदों दहायना
어찌님래? 보러 가면 뭐 팀님 나마? 시기장 가면 나마? राम मंदिर बेयावनो जायोमोन ना मेला खालामबा खालामखायो गोदोनिफ्रायनो खाथियाव लेथ्रा जानायनिफ्राय माबायो खोमा गोजानाव लाङो ओं आदसा नायदो नायजाखाला खुसिया जानायनि आइदै बारफिनसैलाय नै বাঙাল না খেলেও আমি খাই তুমি তো বাঙাল না যে ভাল বস্তু ওই বাঙাল না বাঙাল হলেও আদা বাঙাল আদা সব খাই যা আদরা আরে আদরা पूरा खाओ সব খাই আছি বেশি না কুইটা সব মানুষই খায় এটা ভালো তোর তোমরা খাও সব খাই কই তুই কি না খাই আমি খাই Keng kau belas ni. नैबे मासे माथामल'सो गिदिर गासै थेख्लाजोब जानो लायनायखौलाय बियो tu yang गोथावसिन जायो जानांगौ जासिगोन नै गासिमोन खुसिया गोदाखांबाय दायो संनांगौल'सै माखासे दोनबाय आरोना गोथाङै माखासे दोनबाय